सांग्राङासो हिनजाव मोनगारगारबायहाय। बै थाफैदोंमोन हायलु ना मा नाम होनदोंमोन र'। बा खराबाबो हिनजाव मोनबाय दे। बेसेरा खम फाग्लामोन बेयो हिनजावनि मोना जाजानो गिनानै बेसेबा दुखुमोन। मोनबाय दे। गब्लिखौबो हरनांसिगोनहाय बेफोरबायदि बेसेथो लाखिबाय थानो। बेखौबो हरनो हानाय जाबायमोन। दा बेबो जाहैबाय खरि। दा सोर लांगोन बेखौ? लांगोन लांनाया नाथाय एसे बैसो जानाय जागोन आरो। बा महर गैयिफोर जागोन आरो। जागोन दे हाजाराबो खरिना। दा अबावलाय मोजां मानसि मोननो। ओइ बिमा मायो? माबालाय बिमा, आङो दाखालिबावैसो आन्डारपेन्ट गोदान बायदोंमोनलै गोजा खालारनि। आन्डारपेन्टआनो गोमाना दङलै, नागिरना मोनाखै आङो। नोङो अबावबा दोनदों ना मायो? नेखार बाखानो आंलाय नोंनि आन्डारपेन्टलाय मानो दांनो? खर'नो आंनाव सोंफैदों लासिंसिंनो। गावगायानो गाननानै अबावबा ज्राब गारना दोनदों खोमा। आंनाव सोंनो फैदों मा नों मा खर' मिथिगौ आंलाय नोंनि आन्डारपेन्ट? नङा माने नोङो दोनफ्लांनोबो हानाय ना बा नुफ्लांनोबो हानाय ना। बे आन्डारपेन्ट गोमानायखौनो नों आंनाव सोंनो फैदों नामा हा? लाथिंथिंनो मानसिफ्रा खोनाबा मा सानगोन? जेन आं नोंनि आन्डारपेन्टसो मालाबा दांफेरदों। बेनिफ्राय आरो माला थांनो नागिरदों नोङो हा? मानो दंबाय थायो न'आव? माला थांनो नागिरदों? गाबोननो थां नोङो। थाबाय थानांबा न'आव। गोबोरखि मोखां साला। नों थाबाबो थायाबो जेबो लस गैया आंहा। थां गाबोननो थां। न'आव थाबाय थानाङा बेयाव आंनि मेगननि सिगाङाव थाबाय थानाङा नोङो। गाबोन थांनाय जानाय नङालै बिमा, साननैसो थाबावनि आङो। न'आवबो थानो लुबैयोना। खैदिनथ' जाखोदो फैनाया? सानब्रै ना सानबाल'सो जाबाय। सानब्रै सानबा थाबाय जाबाय थांदो। ओरैनोबाबोलाय माथोखाय ओरैनोबाबो बेयाव न'आव थाबाबो नों आंनो फैसा होनो हाया। ओजों खामानि मावनो थांबाबो नों आंनो फैसा होखाया। आं गावनो खस्थ' खालामदों, गावनो मावना जादों हाजिरा खामला मावनानै। बेनि सायाव गथ' सानैनोबोसो जाहोबावदों आरो नोंनि बिमा बिनानावनोबो। नोंनालाय मा धार सुख'नायावनो दिन थाङो। आंनि जिउखौथ' नों धंससो खालामबाय मिथिगौ। थाब नांगोन नोङो आंखौ जबरदस्ति हाबा खालामनाया। बालनि थां बेनिफ्राय माखौ नायबाय थादों? आन्डारपेन्ट सोंनो फैदों आंनाव। जेन'बा आं नोंनि मालाबा आन्डारपेन्टसो दांफेरदों। लेखार बाखारनो। नोंबायदि हौवाया थैबाबो लस गैया। आंथ' नायनो हाखाया नोंखौ। दासिमबो मानोबा इसेबो राहियानो मिलाया बेजों आंहा। गोबोरखि मोखांजों नेखार बाखारनो। जेन'बा आं बिनि आन्डारपेन्टसो मालाबा दांफेरो। थैबाबो गावजों थाफायानो आं। एक्सट्रासो थानो होयो। आरो बिनि आन्डारपेन्ट मोनथिनो आङो अबाव दङ अबाव गैया लाथिंथिंनो। नोंखौ सेथारनोसो लुबैयो आं मिथिबाय। दाबो नोंखौ हौवा होननानै गनायना लानो हायाखै आं। दासिमबो मानोबा इसेबो नायनो हाया आं बेखौ। बाराबा गुबुन हौवाजोंसो थांगोन आं। गथ' गथाय थानायखायसो थाङा आङो। नङाबा बे लाफाथिखौ गोसथोग्रा मानसि आंखाल गैया। फेसबुकफोरावनोबा बेसेबा आंनो हरखायो मेसेज, आं रिप्लाय हरैखायसो। आं आरो गुबुन हिनजावफोरबायदि बैथारि नङाना। गथ' गथायनि बाथ्रा सानो आङो। बे गथ' सानैया गैयाबाथ' आं मालाबानो गुबुनजों थांगौमोन। नोंखौ हौवा होननानैनो आं सानाबा थाङा मा जानो दिनै? नों मानो बिदि गेबगां? नों एथ' उन्दै गथ'खौनो मानो होखारहरखो न'निफ्राय? नोंनि थाखायनो न' नागारना थांबाय गथ'आ। ओइ गेबगां, नोङो जोंफोर ना सारनो थांखालि नों बेखौ बुदोंमोन ना? मानो बिदि नोङो हा? गथ'आ दा न' नागारना थांबायना नोंनि थाखायनो? आंलाय अबाव बुदोंखाय? बे गल'आ थगायदों। थगायगोन मायाबा पाप्पि। नों ओरैबाबो बेखौ रायखाबाय थाखायोमोन। होखारहरबाय थाखायोमोन। हा थांदों माथो जादों? हा थांदों माथो जादों? मोजांसो। ओइ फाग्ला, मा बुंलाबायदों नोङो हा गथ' मानसिखौ? गथ'आ फरायनांगौ, दासो क्लास 10। आं होखारदों नामा? गावगायासो थांदों। नोंनो होखारदों पाप्पि साला। ओइ आंखौ पाप्पि साप्पि होनना रायबाय थानाङा दे। थाङा थां लागायना होगोन दानो मिथिबाय? ओइ गेबगां, नों मानसिया मा थाग्रम जाबाय नामा हा? नोंनि थाखायनो न'आव सान्थि गैला। ओइ सिरिथा नोंबो बखिबाय थानाङा, थां ओंखामफोरा संबाय थां। बेफोरबायदि नङा, गथ'आ फन हरनानै लिंहरफिन। दुइ मा दरखार नांदों आंलाय फन हरनानै लिंहरनो? आंलाय बेखौ होखारदों नामा? गावगायासो थांदों। आरो नोंसोरखौ बुदों होनना थगायदों? बुवाखै माथो आङो। औ नंगौ आं बेखौ रायो। थेवब्लाबो नोंसोर ना सारनो थांखालि आं बेखौ जेबोखौनो रायाखै। लाजियाबो खोमा थगायनो। मा लाजिनो हा? ओइ गेबगां, गथ'आ फन हरनोबा हर। फन हरनानै लिंहर। फालतु नङा दे, गथ'आ फरायनांगौ मिथिबाय? नों मानो बिदि हा गेबगां? नोङो गथ'खौ होखारहरमारबाय। गोसो गेसाव साला। सोरनिया गोसो गेसाव? नोंनिया ना आंनिया? नोंनियासो। थांथो होनना बुंदों नोङो गेबगां। एथ' गोजानाव थांदों गथ'आ। नों मानो एसेबो सैया बेखौ हा? मानो एसेबो नायनो हाया? गेबगां आं बेसे बुंनो, आं इसोरनि सोमायनानाबो बुंदों बियो नोंनिनो फिसाला होननानै। थेवब्लाबो नों मानो फोथाया?
नोंसोर हिनजावफोरनि खोथाफोरखौनो फोथायनो हायो नामा? हाया। आं गैयि टाइमावबा सोरजों लाइन मारदों सोरजों लाइन मारियाखै नोंसो मिथिगौ। औ नोंनि एक्सनि नङाबाबो गुबुननिबो जानो हानाय। नोंथ' बेसेबा थंगालिखालै दासो एसे खमिबाय। खेबगां नों मानो बेफोरबायदि गथ' लिंहरफिन आं लिंहरबाबो फैया नों फन हरनानै लिंहरफिन अननानै खेबगां नोंनिनो फिसा नालाय बियो नों मानो बिदि मा जागोन बिनि लाइफआ नों सानाखै मानो दा बियो फरायनांगौ। आंलाय मा मिथिगौ बे गल'नि बिफाफोरनियाव सोंबानो जाबाय मा जागोन बिनि लाइफआ। आं माबा बिनि बिफा नामा? है पाप नांगोन नोङो मिथिगौ ना मालायखौ एथ' गाज्रि साननाया नों आंखौ एथ' गाज्रि सानो नों खेबगां आं नोंनो मा होनना फोरमान होनांगौ दा मा खालामबा फोथायगोन नोङो खेबगां हा बुंनाय। थै बेलाय नोंनिनो एक्सनिनो फिसा आरो सेम टु सेम नुयो माथो नोंनि एक्सजोंनो गल'नि मोखांखौ। नुगोन माबा पापि खेबगां अननानै गथ'खौ लिंहर फन हरनानै नों लिंहरबानो फैगोन बियो। इसोरनि सोमाय लाना बुंदों बियो रावनिबो फिसाला नङा नोंनिनो। नों आंखौ मानो एथ' गाज्रि सानो आरो हा सिख्ला टाइमाव आं रायज्लायोमोन गोसथोयोमोन थेवब्लाबो आं रावबो सेंग्राजों देहानि सोमोन्दो लाखिफेराखै मिथिगौ ना ओरैनो रायज्लायोल'मोन लोगो हमबाबो लोगोफोरजोंसो थाङोमोन रायज्लायना फैयोमोन साहाबोसो लोंबावामोन। नाथाय नों आंखौ ओरैबायदि गाज्रि सानो बे बाथ्राखौ आं नोंनो बेसे खिन्थाबावनो खेबगां एसेथ' फोथाय नोङो हिनजावखौ नांगौ होननानै नों गावगायानो आंखौ लाबोबाय। गेजेर ससेयावलाय नोंलाय मानोथ' खारना थाहैनायमोन हा? आंथ' नोंखौ बेसेबा अनखायोमोन एक्सजों रायज्लायोमोन माथो आरो हा बिदिनो रायज्लायदाव ओजों न'खिं थांना थाहैबाय बिथिंजाय लाइनबो मारिनो चान्स मोनबाय ओमफ्राय आरो प्रेगनेन्ट जाबाय ओमफ्राय दा नै गल'आनो आरो ना। खेबगां नों माने एथ' गाज्रि सानो दिनै टेस्ट खालामनो लांगोन गथ'खौ जागोन ना होमबाथ' नोङो फोथायगोन ना? थुद ला सिंनो ओमफ्राय जों टेस्ट खालामहैनायाव एक्सनिसो जाहैबायलाय हा ल सिं होनबाथ' बयबो मिथिगोन दै नोंनिनो एक्सनिनो खालै आं मिथिखागौ। आरो खिन्थाग्रा मानसिबो दङ ना नोंखौ लाइन मारिनायखौनो नुदोंनो माथो सोरबा सोरबि जेनेबा लोगो हमनायफोरखौ। नुगोन मायाबा सोर पापिया नोंखौ एरना होबाय थायो जेखिजाया खेबगां नों गथ'खौ लिंहरफिन नों लिंहरबा फैगोन गथ'आ। दरखार लाखि बोरमा फिसा मानैयाबो एसे देरहांबाय दा बिसोर मानैखौबो लांजानोसै गिबाय आङो सिखावफोराबो बार गाज्रिलै जोंफोर एथ' खस्थ'यै फिसिनानै गेदेर गोलाव खालामो बिसोरसो आरामसे लांनानै फानना जाहैयो। आंनि राजायाथ' दा खियानो जाबाय खोमा एथ' मोजाङै मागोसिम 15,000सो मोनगौमोन आङो ओरैनो लस जागारगारबाय। दा बिसोर मानैयाबो देरहांबाय मेगन नोजोराव नांसिगोनानो बिसोरबो दोनदालबो होथाव जाया नायबाय थानांसिगोन र' बारा गोजानाव दोनदाल होनो हानाय नङा न'नि बारियावनो होबाय थानांसिगोन र' बे साननैसोआ। बे सिखाव पापिफोराबो साला थाथो दे बिदिनो सिथ्लायावनो थाबाय थाथो लामाथिंजे थांबाथाय अबावबा गोमागोनसो सिखावासो लांगोन थिखांना। राजाखौसो गोसोखांबाय थायो आङो सोर पापियाबा फानना जाखो जोंफोरबायदि गोरिब मानसिफोरनिखौ बेफोरबायदि लांबा बेसेबा लस जाखायो। नङा गोरिब धोनि रावनिखौबो लांनाङा दिनै बयबो खस्थ' खालामनानै फिसियो बिदि मालायनि बुस्थुफोरखौ बिदि खावना लांखानाङा। खेबसे जुदि हमनो मोननाय मोनबा सिखावफोरखौ आंबो फंनैसो बुहैगौमोनहाय। ओइ मा बिहामजो बोरमा मानैखौ मानो होखारहराखै दानो खिग्लाजोबगोन। थाथो आइ होखारनाङा न'आवनो थाथों लागिबा खिथों जेबो नङा आं सिबगोन ना। मा सिबगोनहाय मैयाबो आलाय सिलाय खिग्लाजोबदों मानसिफोरा फैनानै बेयाव लासिं सिं सिबगोन मायाबा मैयाबो मानसि फैना होनानै आंहासो बेसेबा लाजिनाय मोन्दों आंसो सिबना गारहरदों लेथ्राफोरखौ सुखुवालै आङो। नङा माने आं मानो होसोहराखै बिथिंजाय लामाथिं थांबाथाय आरो सिखावा लांबा एसे देरबायना आरो मानैबो फान्था मेगननि नोजोराव नांनाय जाबायानो सिखावफोरा लांबा ओरैनोबा राजाखौबो लांजाबाय। आंथिं बांथिं रावबो सिखावा फैयाहाय थैनो होखारहर। आं सिबगोन दे आइ होखारहरनाङा थाथो सिथ्लायावनो थाथो राजाखौ लांनायनिफ्रायनो जोबोद गिग्रा जाबाय आङो राजाखौथ' सोर लांमारदों। आंलाय मा मोनथिगौ दे आंनाव दे सोंबाय दङ ना आंखौसो सन्देह जादों नामायोहाय माथो आंनि सिगाङाव बै बोरमा गोमानाय राजाखौल' नाम लाबाय थायो आंनि सिगाङाव हा मा आंखौनो माने सिखाव सानबाय ना मायो नोङो गोसोआनो माथो गेसावसोहाय नोंनियाबो बिहामजो। आंलाय नोंखौलाय माला सिखाव होनना बुंखो आंलाय ओरैनो बुंदोंल'सो सोरबा लांखो होननानै आंथ' नोंनियावबोथ' सोङाखैना सोर लांखो होननानै आं ओरैनो बुंदोंल'सो सोरबा लांखो होननानै। नङा बिहामजो नोङो आंखौसो सन्देह खालामबाय थादों आं बे बाथ्राखौ एसे हमनो हादों।
नोङो आंखौ मानो एथ' बिदि सानो? गोसोआ आंना गेसाव नङा, गोसोआ नोंनियासो गेसाव। आंबो नोंखौलाय मानो सन्देह खालामनो दे, आरो नोंलाय मानो बोरमा खावलाबायनो दे, हा? आं बिदि सिमाङावबो साननो हाखाया, मिथिबाय? गावगायानो हारसिं मा मा सानना लादों? बेथ' नंथारा, नोङो आंखौनो एसेबाबो माबाखादों, सन्देह खालामखादों। बुजि मोनोहाय खोथाफोरावनो, आं जाम्बि नङा, आंखौ जाम्बि सानदों नामा? दे नंगौ दे, आं नोंखौनो सिखाव सानदों दे, नोंनो सिखावा। मा, नों आंखौ सिखाव होनना बुंदों? सिखावा नोंनि नोम्मा नोम्फायासो, मिथिबाय? आं नङा। मा गासैबो खोथायावनो जोंहानि आइ आफाखौल' दिहुननो नागिरग्रा जाबाय नोङो, आयै? ओमफ्राय बोरैबा खेस्रि टाइपनि जालांबायलै नोङो। मा होनदों? आंखौ खेस्रि होनना बुंदों नोङो? नोंसो बोरैबा खांखिनि रखम जालांबाय। जानला मानला बुंनाङा दे, मिथिबाय? आरो आंनि आइ आफानि नामखौ लानाङा गेजेराव। आंखौ बुंदों बुंबाय था, नाथाय आंनि आइ आफाखौ जेबो बुंनाङा, मिथिबाय? नोंनि आइ आफा एथ' मोजां बालाय मानो सानसेबो फैया, हा? फिसाजोनि न'आव मुगैयो माथो, गोदिब होननानै, हा? सिरथादोलै आयै, सिरथादो, बखिबाय थानाङा, आं खोनासंनो बाबाय। खोनासंनो बाखागोन, सैथो खोथा बुंबालाय मेजेरनाय मोनखागोन। लाब गैया बिजों नांबाय थानो, बाल। साला, लाजि मोनो बिमा बिफानि खोथा बुंबा। नङा माथो, मुगैनानैथ' फैया, आरो गोरिब होननानै मुगैना फैया। आरो बोरमाखौबो आंखौनो सन्देह खालामबाय थादों पाप्पिया। नोंनि बोरमाखौ फाननानैलाय मा मोनखो आंलाय? जिर' थाइसेबो हरजायासै, पाप्पि सानैयासो लाना दोनबाय। बिनिखायनो दुखु रागा जोङोहाय, थाइसेबो मोनजायासै, बाल। ओइ बैथालाफोर, नोंसोरबो मा मोनबाय दङ सिथ्लायाव, हा? खिग्लाजोबो, ओइ भाइ, नों माथो न'आव बिनो थांनायमोननो? र' आं होगोन र' साननैसोनि उनाव। आंनो फैसा नांगौ जादों, मिथिगौ ना? बेसेबा दिन थगायखाबाय माथो नोंलाय आंनो। सुद होगोन होननाया माथो सुदबो गैया, मुलबो गैया, हा? मानसिखौ बिदि थगायो नामा? लानाय टाइमाव हले गोदै गोदै होनना बुंना लादोंमोन। आं मिथिया, आंनि 20,000 नांगौ आंनो। आरो माथो नों गालानिबो 25,000 लादोंमोननोलै? माथो बिनिबो दिहुनना होआखैनो? होगोन र' लासैनो। आंहा अमायानो माथाम दङ, मिथिगौ? माथाम, फाननो गोनां माथाम दङ, ओमफ्राय बोरमाया 6थासो दंखायो। खासि माथाम दंखायो, बाखिबो फाननो गोनां जाबायानो। होमबा अमा माथाम, बोरमायानो फाननो गोनां 4 दंखायो। बोरमा खासियाव खमसे खम 15,000 30,000 मोनखाबाय। बिथिंजाय अमा माथाम फानबाथाय मोनखाबाय माथो। बेसे मोनगोन? 50-60,000थ' मोनखागोन। होमबा माने फाननो जाथ'वाखै आरोना, आङो मागोआव फाननो सानदों। मागोआव हरगोन दे, मागोआव। मागोसिम नेबाय थानो हाया, आंनो दानो फैसा नांगौ। आंहा गथ'खौ डक्टरनियाव लांनांगौ। मालाबा लानानै सुदबो गैया, मुलबो गैया। मुलखौ हरा, सुदखौथ' हरना। हरगोन र' भाइ, हरगोन। आरो नों बिदि न'आव थांलायनाङा ना। आंनासो हिनजाव बेसेबा रायदों आंखौ, मिथिगौ ना? आङो ओंखामखौनो जायासै दिनै माने दाखालिनिफ्रायनो रायगासिनो ना। दाखालिबो जायाखै आङो, रायखालिबो, आरो दिनैबो जायाखै। दिनैबो नांज्लायना फैदों आं। आं बेफोरखौ मिथिया, जोंनो फैसा नांगौ। लागिबा नोङो गालानो उनाव हर, आंनो सिगां हरग्रो। आंहा गथ'खौ हस्पिटालाव लांनांगौ। र' होमबा आङो अमा मानैखौ फाननोसै र' साननैसोनि उनाव। बिनि उनाव नोंनो हरगोन दे। बिदि होननानै न'आव थांनाङा आरो। नोंसोर न'आव बिदि थांबाथाय नांज्लायनाय जायोना, हिनजावा रागा जोङो आंखौ। हिनजावल' नङा, बिमायाबो बिनानावाबो रायो। खोनासं गेबगां, फालथु नङा, फैसाखौ खिन्थु आंनो नांथारगौ दे। जेबो थालिबालि गैया बेयाव। लानाया जेरैबायदि गोदै लादोंमोन, दा मानो थाइसेबो हरनो हायाखै आंनो? खोनासं गेबगां, आं नोंनो सप्तासे टाइम होदों। सप्तासेनि गेजेराव जुदि नों आंनो फैसा होआ ना, दिगदार दं खिन्थु। बा धुमखि होदों नोङो आंखौ भाइ, धुमखि। थै हामालै, आं हरगोन ना, हरगोन। जेबो हामा सामा मोनथिया आङो, आंनो फैसा नांगौ। हरगोन होननानै बेसे दिन थांबाय, 6 मास बारलायलांबाय। आं मोनथिया, आंनो खुदै मुलि नांगौ फैसाखौ। 20,000निथ' बारासो जायो, खुदबो होनांगोन नों आंनो। जागोन देलै, जागोन, दिहुनना होगोन आङो। सप्तासे टाइम होबाय, गोसोआव लाखि। थै बाल, सप्तासेयावलाय मा फानना होगोन? आंहा अमाबो गैया, बोरमाबो गैया, मोसौबो गैया। माइबा खालामनो हागोन दे नों आंखौ, न'सो। होआ माथो आं नोंसोरनो फैसाखौ दिहुननानै, नोंनोबो होला, गालानोबो होला। खालि फैसा नांगौ। अबेनिफ्राय अबे खर'निफ्राय दिहुनना होनांगौ आंलाय? मोनला नोंसोरो, मिथिबाय? मोनला। मायबा नङा माबा मोनसे थगायनानै दोनबाय थानोसै आं नोंसोरखौ। मानसिया जुमाय लोंनो फैसा गैया जादों, आरो नोंसोरनो आं 20,000 30,000 दिहुनना होनो दे, थै। लोगोफोर, नोंथांमोना सेकेन्ड चेनेल अम्बिका कार्टुननि भिडिअखौबो नेबाय थादोंमोन ना? दिनै हगारनाय जागोन लोगोफोर, दा हगारथ'वाखै। माने आं सोलाबथ'वाखै, नाथाय दायो मोनानि 5टा बाजियाव नुगोन। 5टा PM आव। लोगोफोर, सरि दे, आङो बिब'नि अननाय स्ट'रिखौबो गोबायै लाबोनो हायाखै।
बिथिंजाय बै मोनसे चेनेलनि भिडिअखौबो एसे दिनै एसे गाबोन एसे बानायबाय थायो आङो माने समनिनो जोबोद आंखाल जाबाय आरो आंहाना समानो थोस्लाबा बिथिंजाय आरो लोगोफोर मा बुंबावनो देहायानो मोजां नङा बेमारि जिबन थेवब्लाबो बिदिनो नाजाबाय थागोन आरोना गोबावैबाबो लाबोगोन आङो खेबसेयैबाबो बिब'नि अननाय स्ट'रिखौबो गोलावै बानायनो हायाखै बिनि थाखायनो एसे बोरैबा मोनबाय दं आरोना बै मोनसे चेनेलनि भिडिअखौबो मानसिफ्रा ओरैबायदि माने मोजां मोनदों नायनानै सासे आगैयाथ' बुंहरदों आब' पार्ट 5खौ इमारजेन्सि लाबो होननानै सरि आगै आङो माने इमारजेन्सि लाबोनोनो हाया समनिबो आंखाल देहायाबो मोजां नङा बिदिजाय मोननै चेनेलावबो भिडिअ बानायनांगौ माने हास्लाबा हारसिं नालाय बिथिंजाय न'आवबो खामानि मावनांगौ बिमायाबो बेमार जाना दङ माने जेखिबो प्रब्लेमलै लोगोफोर जेखिजाया लोगोफोर दिनै दायो नुगोन भिडिअखौ मोना 5टा बाजियाव हगारगोन आङो बायसेन्स 5टा बाजियाव हगाराबाबो 6टा 7टा बे मोनथामनि गेजेराव हगारथारगोन आं लोगोफोर माने आं 5टा बाजियावनो हगारगोन सानथारदोंमोन आरोना माने नेटनि बिराद प्रब्लेम जाहैयो आरोना बेनिखायनो एसे डिस्टार्ब जायो आपल'ड जानायाव थाब आपल'ड जाया माने मार गोबाव नांगौ थेवब्लाबो आङो नाजाथारगोन आरोना 5टा बाजियाव हगारनो नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय बायसेन्स 5टा बाजियाव हगाराबाबो 6टा 7टा बेनि गोबाव जाखाया दे लोगोफोर दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो भिडिअखौ नेबाय थाबानो जाबाय फिसालानि लोगोजोंनो लाइन मारिबायखौ